खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दिनै गेदेमा एनडिबिनि गायसनगिरि एनडिबिनि आफादगिरि रन्जन दैमारिनि बेल हियारिं दं। आसा खालामो दिनैनि जानो गोनां हियारिंआ मोजां फिथाइ थायगोन आरो सिबिआइ केसआ बोखार जायो आरो गेदेमा बिथाङा जोंनि गेजेराव एबा हारिनि गेजेराव उदां अख्राङाव फैनो हायो। बयबो इसोरनियाव आरज खालामो जेन बिथां गेदेमाया जोंनि गेजेराव उदां अख्रां एबा जेलनिफ्राय फैनो हायो। मख'जाथावदि सिबिआइ केस नांनानै थानाय गोलाव बोसोर जोबथेसालियावनो थानांनाय रन्जन दैमारिया थारैनो जोंनि गेजेराव उदां अख्राङाव फैमारगोन ना? रायजो राजा नोंथांमोन बयबो रन्जन दैमारि लं लिभ कमेन्टनि गेजेरजों बयबो लिरहर आरो फोरमायहर दिनैनि थारिखआवनो उदां अख्राङाव फैनो हायो। आसामनि नसुंसेयारि रायजो अरुणाचल प्रदेशआव पाकिस्तानी आइएसआइ एजेन्टखौ खादों। सानै आइएसआइ एजेन्टफोरा अरुणाचल प्रदेशआव रौनियाफोरनि थांलाय फैलायनि सोमोन्दै खौरां बुथुमगासिनो दंमोन। थांनाय दानाव पुलिसआ काश्मीरनि सासे सन्देह गोनां सेंग्रानि थांलाय फैलाय खालामनायनि खौरां मोनदोंमोन। इटानगरनि चिम्पु पुलिस थानायाव रेजिस्टार खालामनाय केसनि नायबिजिरनायाव मिथिनो मोनोदि काश्मीरनि कुपवारा जिल्लानि नाजिर आहमेद मालिक मुंनि सासे लाइमोनखौ चिम्पुनिफ्राय हमनाय जादों। पुलिसनि नायबिजिरनायाव फोरमायथिनाय बायदिब्ला मलिकनिफ्राय थामहिनबा पाकिस्तान एजेन्टनिफ्राय जब्द खालामनाय मबाइल फना टेलिग्राम मेसेजफोरखौ एनक्रिप्टेड खालामदोंमोन, जायनि गेजेरजों अरुणाचल प्रदेशआव आर्मी आरो पेरामिलिटारि फर्सनि गेजेराव लाखिनाय एबा नोजोर लाखिनाय थांलाय फैलाय खालामनायनि खौरांखौ पाकिस्ताननि आइएसआइनो दैथायहरगासिनो दंमोन। पुलिसनि नायबिजिरनायाव इटानगरनि आबाटानी कल'नि ओनसोलनिफ्राय गुबुन सासे काश्मीरी सेंग्रा जाबिर आहमेद मिरखौबो हमनो हादों। बावैसो सिगां इटानगरनि एसआइआ बिथांमोनखौ सोंथि खालामदों। नायबिजिरबाय थानायनि जाहोनाव पुलिसआ मावख'आरि महरै बे बाथ्राखौ फोरमायाखै। मख'नो गोनांदि 6 दान सिगांल' पाकिस्ताना अरुणाचल प्रदेशखौ चीननि बाहागो होननानै दाबि खालामदोंमोन। थांनाय सानखालि एबसुनि मोनसे हानजाया 58थि बोसोरारि थान्दै जखनथाइनि जथुमा थिलिखौ नायदिंफैदों। मख'नो गोनांदि फैगौ 5, 6 आरो 7 फेब्रुवारि खालाराव सानथामनि मेहेरगोनां बायदि हाबाफारिजों खुंफुंनो साखाफारा खालामदों एबसुनि 58थि बोसोरारि थान्दै जखनथाइखौ। टंला जौमा फरायसालिनि गेलेग्रा फोथार सोलोंथाइ फोथाराव खुंनो थाखाय लाहार फाहारनि सायावनो खौरां लाफैदों दिपेन बर'आ थांनाय सानखालि। जथुमाजों लोब्बा लाखिनानै दिन्थिफुंसालि, काबाड्डि, बुलुर, हारिमु बादायनाय हाबाफारिया थागोन। जथुमानि सावराय मेल, गेवलां मेलाव गोबां गेदेमा आलासिफ्रा बाहागो लागोन होनना बेबायदि फोरमायथिदों आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मुंदांखा बलिउडनि मेथाइ रोजाबगिरि अरिजित सिंहआ लानाय थिरांथाखौ लानानै हरखाबनो गोबां रायजोनि एबा हादोरनि लाख लाख अनसायगिरिफ्रा गोसो बायदों। बिथाङा मानो बिदि थिरांथा लाखो बेनि सायाव बयबो गिखांनाय फोरमायदों। अरिजित सिंहआ गावनो दासिम बे थिरांथानि जाहोनखौ फोरमायाखै। जिखि जाया मानो जुदि बिथाङा सावथुनफोरनि थाखाय मेथाइखौ रोजाबा अब्ला अरिजित सिंहआ गावनि हारसिं खामानिजों उदाङै गावनि देंखो दावबायनायखौ आवगायलांबाय थागोन। बयबो सानगासिनो दं अरिजित सिंहआ मानो हरखाबै बलिउडखौ नागारनो गोनां जाखो। बे रोजाबगिरिनि बे थिरांथानि आन्दोआव सोरबा गोहोम गोनां फावखुंगुर दं नामा, जाय गावनि मिलौदो गारांजों खम समनि गेजेरावनो बलिउडनि मुलुगाव थाबैनो मोनसे गोख्रों जायगा आवग्रिनो हादों। बयबो मिथिगौदि अरिजित सिंहनि केरियारनि जागायजेननायाव फावखुंगुर सलमान खानजों माखासे फारागथि दंमोन, नाथाय उनाव बिसोरनि सोमोन्दोआ नर्मेल जादोंमोन। नाथाय सलमान खाननि बावैसोनि सावथुन अरिजित सिंहजों रोजाबनाय मोनसे मेथाइखौ सलमान खानआ गाज्रि रोखोमै लिपसिंक होनानै डब खालामदोंमोन। बे बाथ्रानि सायाव बलिउडआवबो सावरायनाय जादोंमोन। बे सावरायनायनि समाव माखासे सुबुंफोरा अरिजित सिंहनि थिरांथानि थाखाय सलमान खानखौ थिरांथा लानानै बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों। जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बे समाव साखाफारा जादों होनना बाथ्रा बुंथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा, जेराव सिगांनिफ्रायनो आइजो एन्टारप्रेनारशिप स्किमनि सिङाव गिबि मन्त्रिनि रां राननाय हाबाफारिनि गेजेरजों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हादोरसानि गासै बियाबफोरावनो बिसायख'थि फोसावदिंनायखौ सोलिहोबाय थादों। फारसेथिं गिबि मन्त्रिया बबे बबे बियाबफोराव बिजाथिफोर फसंगोन बेखौ इसारा होदों। लोगो दोलोजों मासि रानलायनायनि सायावबो जेबो थि खालामनाय जायाखैब्लाबो गिबि मन्त्रिया गोबां बियाबनि थाखाय बिजेपिनि बिजाथिफोरखौ फोसावनानै होदों। गुबुन फारसेथिं एसजिपिनि दैदेनगिरिया जेबो रोखा बिबुंथि खालामाखै। दासिमबो बिसोर मेल मिटिं एबा सावरायनायसिमल' सिमा जानानै थादों।
मार्च आरो एप्रिल दानाव जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय खुंथाय गोहोआव थानाय बिजेपि दोलोआ फारफ्रोमबो बिथिङावनो थियारि जानानै दं, जेराव बिजाथिफोरनि फारिलाइया फ्राय थि जाबाय। दिल्लीनि जौसिन दैदेनगिरिनि गनायथिनि उनाव नेमखान्थिफोरखौ फोजोबनाय जागोन। फारसेथिं लोगो दोलोआ बिजेपि दोलोनिफ्राय जेबो रोखा इसारा मोनाखै, बेनिखायनो एजिपि दैदेननाया जेबो रोखायै बुंनो हायाखै। बिथांमोना माखासे मासिफोराव बिसायख'थि गेलेनो गोसो दंना गैया, बेनि सायाव एजिपिनि आफादगिरि अतुल बराया जेबो रोखा फोरमायाखै। बे समावनो एजिपिनि गेजेराव बेरेखा जानायनि दावराव-दावसि जादों। एजिपिआ 40निफ्राय लानानै 50 मासि दाबिदों बिजाथिनि थाखाय। बे बाराव एजिपिआ गोबां मासि मोनगोननि मिजिं थिदों, नाथाय बिजेपि दोलोआ खम मासि होनायनि बाथ्रा सावरायगासिनो थादों। बेनि जाहोनानो बेनो दि बे बाराव बिजेपिनि बिजाथिफोरनि फारिलाइया गोलावसिन आरो गोबां बियाबफोराव बिजेपिनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा एजिपिनि थाखाय मासि नागारनो लुबैया। बावैसो सिगां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हादोरसानि गुबुन गुबुन बियाबफोराव थांनानै गिबि मन्त्रि आइजो थुलुंगागिरि केम्पेइननि सिङाव रां राननानै होदोंमोन। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो गिबि मन्त्रिया खौरां बिजोंनि सिगाङाव माखासे बियाबफोराव बिजेपिनि बिजाथिफोरनि मुंफोरखौ फोसावदों। बबे बियाबफोराव सोर बिजाथि जागोन? गिबि मन्त्रिया होनाय फोरमायथि बायदिब्ला फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव दानि एमएलए मानब देकाखौ लखिमपुर बियाबनिफ्राय फिन मुं थिसननायनिफ्राय एबा मुं थिसनगोन। बेबायदिनो महामारा बियाबनिफ्राय बिजाथि महरै मन्त्रि जगेन महन बिथाङा जागोन। फारसेथिं सुरपतारनिफ्राय एमएलए बिश्वजित फुकना बिजाथि जागोन। गिबि मन्त्रिनि बायदिब्ला नगावआव एमएलए रूपक शर्मा आरो डाकुवा कानानिफ्राय नब कुमार दला नमिनेशन मोनगोन। दासिम गिबि मन्त्रिया मोनबा बियाबाव सोर बिजाथि मोनगोन बेनि इसारा होखाबाय। बिजेपिआ भवनाव जानाय सावरायनायनि बादिब्ला बिजेपि दोलोआ 15 फेब्रुवारि खालाराव गावनि गिबि बिजाथिनि फारिलाइखौ फोसावनो हागौ। बेनि सिगां एजिपिजों मासि रानलायनायनि बेबस्थाखौ थि खालामनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं एजिपिआ बे आयदानि सायाव जेबो रोखा खेंफोरथि होआखै। बे बेलायाव एजिपिनि गागै दैदेनगिरि आरो एमएलए रामेन्द्र नारायण कलिता बिथाङा बुङो दि बिजेपि आरो एजिपिनि गेजेराव मासि रानलायनायनि सायाव जेबो खान्थियारि सावरायनाय जायाखै, नाथाय मोन्नैबो दोलोनि गेजेराव सावरायनाया सोलिगासिनो दं। जों जोंनि थांखिखौ फोरमायबाय। कलिता बिथाङा बुङो दि दासान्दि जोंनि आफादारि बिथाया गोबां बियाबफोराव जोबोद गोख्रों जानानै दं, बेनिखायनो दैदेनगिरि आरो मावथिफोरा गोबां बियाबफोराव गावबा गावनि बिजाथिफोरखौ फसंथानो एबा गसंथानो गोसो जानायखौ फोरमायदों। जों बैफोर बियाबफोरखौ मख'गासिनो एबा सायख'गासिनो जेराव जोंनि बिथाया गोख्रों जागोन। बे समाव बियाबफोरनि अनजिमाखौ फोसावनाया मोजां जानाय नङा। बिथाङा बुंबावो दि जेब्ला बिजेपि दोलोआ मासि रानलायनायनि सायाव जोबथा थिरांथा लागोन अब्ला गासैबो रोखा जागोन। जों मोनसे मानगोनां बाहागोदारि नागिरो। मोनसे बाहागोदारिया गोरलैयैनो माखासे गोरोबलायनाय जागोन। बे बाराव एनडिएनि बिसायख'थिनि फिथाइया आरोबाव साबसिन जागोन। जों बेखौनो मिजिंथियोदि जोंनि मासिफोरनि अनजिमाया बांगोन। कारिगाव जाथायनि उनाव बर' आरो सावथालनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिनायनि उनाव अदालगुरियाव पुलिस थानाखौ गुबुनाव लांनो नागिरनायनि बे समाव दुंहाव थासारि सोमजिदों। थांनाय 2008 मायथाइयाव दरं उदालगुरि जिल्लायाव हारियारि दाङाबाजि जानायनि उनाव 2012 मायथाइयाव सापमारियाव गंसे पुलिस आउटपस्ट गायसनदोंमोन। आउटपस्टखौ गायसननायनि उनावनो दाङाबाजियाव खहा जानाय गोबां थागिबि रायजो राजाफ्रा गाव गावनि गामि जायगायाव थांफिननो हादोंमोन। आथिखाल सोरखारा बे पुलिस आउटपस्टखौ थानासिम फोजौखांनो राहा लादोंमोन, नाथाय खायफा मुसलमान हारिनि आफादफोरा थाना गायसननायनि बेरेखायै गोबां नंखाय बाथ्रा फोसावदों। नेमसु मुंनि आफादनि आजमत आलीआ उदालगुरि जिल्ला सदर थानानि बान्स बिबानगिरि मनज्जल गगैनि हेंथायै होखारनायनि मुङाव रां दाबि खालामनायनि अजद होनानै मुसलमान हारिनि सुबुंफोरखौ गोबां गोसो दुंहाव खालामदों। गिलुं गिलुं जानाय बर' रायजो राजाफ्रा बे समाव पुलिस थानाखौ गुबुनाव लांनो नागिरनायनि बेरेखायै बर' हारिनि रायजो राजाफोरा खुद्रिसारदों आरो बेयाव गोबां मुस्लिम हारिनि रायजो राजाफोराबो खुद्रिसारफादों। आथिखालाव बे थासारिनि सायाव उदालगुरि जिल्ला पुलिस बिफाना मा राहा लायो बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। महाराष्ट्रनि लेङाइ गिबि मन्त्रि अजित पावारनि बिरखं जाब्रबथायाव बिथाङा मैया जिउ गोमायो। महाराष्ट्रनि लेङाइ गिबि मन्त्रि अजित पावारखौ लानानै थांनाय गंसे बिरखंआ बुधबारखालि एबा मैया फुंबिलियाव महाराष्ट्रनि बारामतीयाव जाब्रबथाय जानानै गोग्लैदोंमोन।
खौरां मोननाय बायदिब्ला महाराष्ट्रनि लेङाइ गिबि मन्थ्रि अजित पावारा बिरखं जाब्रबथायाव जिउ गोमायो। डिपुटि गिबि मन्थ्रिजों लोगोसेनो 6 सुबुंफोरा जिउ गोमायो। बिथाङा गोबां रायजोआरि हाबाफारिफ्राव बाहागो लानो थाखाय बारामतीसिम थांगासिनो दंमोन होनना मिथिनो मोन्दों। जाब्रबथाय जानाय बिरखंजों बिथाङा बिसायख'थि रेलियाव बाहागो लानो थाखाय थांगासिनो दंमोन। बे बिरखंआ दिनै फुंबिलि समाव जाब्रबथाय जानायनि उनाव बिरखंआ अर खामदोंमोन। खौरां मोननानै अर खोमोरग्रा हान्जा आरो एम्बुलेन्सआ थाबैनो जाथायथिलियाव सौहैदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे बिरखंआव अजित पावार आरो बिथांनि सिकिउरिटिफोरा दंमोन। बारामतीनि मोनसे रेलियाव बिबुंथि होनो गोनांमोन, नाथाय दुखुनांथाव जाथायजों मोगा-मोगियाव बिथाङा जिउ गोमायो। रिपर्टनि बायदिब्ला बे जाब्रबथाया लेन्डिं खालामनाय समाव जादोंमोन। मख'जाथाव दि महाराष्ट्रनि लेङाइ गिबि मन्थ्रि अजित पावारखौ मुम्बाइनिफ्राय बारामतीसिम लानानै थांनाय बिरखंआ जाब्रबथायाव गोग्लैयो, जेराव बारामतीयाव लेन्डिं खालामनाय समावनो जानाय बे जाब्रबथायाव बिरखंआव गाखोनाय गासिबो दावबायारिफ्रा जिउ गोमानो गोनां जादों। बिसोरनि गेजेराव महाराष्ट्रनि लेङाइ गिबि मन्थ्रि अजित पावार। मिथिनो मोननाय जादों दि अजित पावारा गावनि बिया बारामती जिल्ला परिषदनि बिसायख'थिनि थाखाय फोसावदिंनो थाखाय बिथाङा फुंबिलियावनो मुम्बाइनिफ्राय बिरखंजों दावबायदोंमोन। बे जाब्रबथाया फुंनि 8:45 रिंगायाव जादोंमोन। बेराफारसेथिं गोबां दैदेनगिरिफ्रा बिरखंजों थामहिनबा हेलिकप्टारनि जाब्रबथायाव जिउ खोमानो गोनां जादों। बे बाथ्राखौ मख'नो गोनां दि हेलिकप्टारजों जाब्रबथाय जानानै गोबां भारतनि राजखान्थिगिरिफोरा जिउ गोमालांबाय। इं 1966 मायथाइयाव इन्डियान एयारलाइन्सनि गंसे बिरखं जाब्रबथाय जानायाव गुजरातनि नैथि गिबि मन्थ्रि बलवन्त मेहताया थैदोंमोन। इन्दिरा गान्धीनि फिसाज्ला सन्जय गान्धीआबो 1980 मायथाइयाव मोनसे बिरखं जाब्रबथायाव जिउ गोमानो गोनां जादोंमोन। माधवरा सिन्धियाबो 2001 मायथाइयाव मोनसे गावारि बिरखं जाब्रबथायाव 6 लोगोफोरजों रुंसारि जादोंमोन। 2002 मायथाइनि 3 मार्च खालारखालि लकसभानि बारग' बुंथिगिरि GMC बालियोगीआबो हेलिकप्टार जाब्रबथायाव जिउ गोमादोंमोन। 2 सेप्तेम्बर 2009 मायथाइयावबो अन्ध्र प्रदेशनि बारग' गिबि मन्थ्रि YS राजकुमार रेड्डीखौ लांनाय हेलिकप्टाराबो बिरबाय थानाय समावनो जाब्रबथाय जानानै गोग्लैदोंमोन। जाय जाब्रबथायाव रेड्डीआ गावनि जिउखौ खोमाना लानो गोनां जादोंमोन। अरुणाचल प्रदेशनि बारग' गिबि मन्थ्रि दर्जी कान्डुआबो 2011 मायथाइयाव मोनसे हेलिकप्टार जाब्रबथायाव रुंसारि जादोंमोन। जाब्रबथाय जानायनि उनाव जाब्रबथाय जानाय हेलिकप्टारखौ नागिरनो थाखाय गोबां सानसिम रैखाथि अपारेशना सोलिबाय थानो गोनां जादोंमोन, मानोना बियो गोजान हाजोआरि ओनसोलाव गोग्लैदोंमोन। थांनाय 12 जुन 2025 खालारखालि गुजरातनि बारग' गिबि मन्थ्रि विजय रुपानीआबो एयार इन्डियानि मोनसे बिरखंनि जाब्रबथायाव जिउ गोमादोंमन। बेनि उनाव फिन 2022 मायथाइयाव बे दुखुनांथाव खौराङा फैदों, जेराव महाराष्ट्रनि लेङाइ गिबि मन्थ्रि आरो NCP दोलोनि दैदेनगिरि अजित पावाराबो बेबादि दुखुनांथाव जाथायजों दिनै जिउ गोमायो। गुवाहाटीआव जानाय T20 थामथि मेचखौ देरहासार जानानै टीम इन्डियाया सिरिजखौ आवग्रिनो हाबाय। नखर हान्जा भारतआ मोनबा मेचनि क्रिकेट सिरिजआव 3 गलाव देरहासार जानानै सिरिजखौ आवगायलांनो हादों। मैयानि मेचआ मोन्नैबो हान्जानि थाखाय ओंथि गैयै आरो बियो मोनसे रुटिन गेलेनाय महरै सिनायथि मोनदों। मख'नो गोनांदि बुधबारनि मोनायाव भारत आरो निउजिलेन्ड सिरिजनि ब्रैथि T20 मेचआव निउजिलेन्डआ 50 राननि फारागथियाव देरहासार जानानै गावसोरनि गोग्गानायखौ लाखिनो हादों। टस देरहानानै केप्टेन सूर्यकुमार यादवआ निउजिलेन्डखौ सिगां बेटिं खालामनो थाखाय लिंहरदोंमोन। बेबादिनो दावबायफैनाय हान्जाया गिबियाव बेटिं खालामो आरो 7 उइकेट खोमानानै 215 रान बानायो। गिबि गेलेगिरि टिम सेफर्डआ दोलोनि जानानै बयनिख्रुइबो बांसिन 62 रान बुदोंमोन। बेबादिनो गुबुन सासे अपेनर डेभिड कनवेआ 44 रान बुदोंमोन। बेबादिनो गोबांथार सुबुंफोरा रान लादोंमोन। आथिखालाव ससियेल मिडियानि बाहायनायखौ लानानै गोबां नेमखान्थि बानायना लानाय जादों, नाथाय दासिमबो भारतजों लोगोसे गोबां हादरफ्राव ससियेल मिडिया बाहायनायनि थाखाय बाहायगिरिफोरनि थाखाय जेबो खमसिन बैसोनि सिमा थि खालामनाय जायाखै। नाथाय गंनै हादोर दं जेराव ससियेल मिडिया बाहायग्रा सेंग्रा सिख्लाफोरनि सायाव होबथानायनि साखाफारा खालामनायखौ नुनो मोन्दों। अस्ट्रेलियानि उनाव जानो हागौ दा पाकिस्तानावबो सेंग्रा सिख्लाफोरा ससियेल मिडियाखौ बाहायनो हानाय नङा, मानोना बे बाथ्राखौ लानानै लाहौर गोजौ बिजिरसालियाव आर'जलाइ होनाय जादों। पाकिस्तानाव 16 बोसोर बैसोनि उन्दै बैसोनि लाइमोनफोरनि थाखाय ससियेल मिडिया बाहायनायखौ होबथानो थाखाय बे आर'जलाइखौ होनाय जादोंमोन। बुधबारनि समाव लाहौर गोजौ बिजिरसालिया पाकिस्तान, तहबा शरीफ सोरखार आरो सोरखारि मावख'गिरिफोरनिफ्राय बे आयदानि सायाव फिननाय बिदोंमोन। हादोरारि खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला बे आर'जलाइखौ आलिया सलिम आरो बेनि उकिल सिजा
उरेसिनि गेजेरजों होनाय जादोंमोन। मंगलबारखालि गोजौ बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरि अलिया निदमा बे आर'जलाइनि सायाव खोनासंनायखौ गनायना लानायखौ नुनो मोन्दोंमोन। MP गौरव गगैनि पाकिस्तानजों सोमोन्दोखौ लानानै गोबाव समनिफ्रायनो सोलिबाय थानाय दान्थे-बिदान्थेया 8 फेब्रुआरियाव जोबगोन बाथ्राखौ बुंदों हादोरसानि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। 8 फेब्रुआरिखालि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे आयदानि सायाव खालामनाय SITनि नायबिजिरनायनि रिपर्टखौ प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों फोसावगोन। मंगलबारखालि हादोरसानि केबिनेटआ बे आयदानि सायाव थिरांथा लादों। केबिनेट जथुम्मानि समाव गोबां गोनांथार थिरांथाफोरखौ लानाय जादों होनना मिथिनो मोन्दों। गिबि मन्थ्रिया बुङोदि केबिनेटआव आली तौकीर शेख मुंनि सुबुंनि हेंथायै SITआ रेजिस्टार खालामनाय केसखौ लानानै सावरायनाय जादोंमोन। केबिनेटआ नखर बिफानो बे आयदाखौ नेमखान्थि बायदियै 7 फेब्रुआरि खालाराव केबिनेटआव लाबोनो बिथोन होदों आरो केबिनेटआ 8 फेब्रुआरिखालि फुंनि 10:30 रिंगायाव प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों SITनि रिपर्टखौ जेसेबां हायो एसेबांनो रायजो राजानो फोसावनो थाखाय गिबि मन्थ्रिखौ बिथोन होनाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि 7 अक्ट'खालि नखर आरो राजखान्थि बिफानफोरा नेमखान्थि बायदियै केबिनेट मेम'रेन्डाम लाबोगोन आरो 8 अक्ट'खालि प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों बे केसनि सोमोन्दै SIT रिपर्टनिफ्राय जेसेबां फोरमायनो हायो बेखौ गुवारै फोसावनाय जागोन होनना मिथिमोन्दों। दिनैनिफ्राय संसदनि बाजेट जथुम्माया जागायदों। बाजेट जथुम्मानि जागायजेननायाव हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ लकसभा आरो राज्यसभा मोन्नैनिबो मोनसे जथाय जथुम्माखौ बिबुंथि लाखिदों। बे जथुम्माया हादोरनि रांखान्थियारि दिगखौ थि खालामनायनि थाखायल' नङा, नाथाय बे जथुम्माया गुदि खेबनि थाखाय हाउसआव बाजेटखौ गथायनाय रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामननि थाखाय मोनसे जारिमिनारि माइल खुन्थिया होननानै सानजादों। बुहुमनां राजखान्थियारि दिदोमथि गैयै थासारिनि गेजेराव बे रांबावजाया गोनां फोसाबनाय लाबोगोन जाय रांखान्थियारि जौगानायखौ गोख्रै खालामगोन। जथुम्मानि गिबि बाहागोआव हादोरगिरिनि बिबुंथि आरो बाजेटनि सायाव साबायखर बावनाय जादों। फारसेथिं संसदनि गाहाय आयेन आफादनि हाबाया गाहाय नैथि खोन्दोआव 9 मार्च खालारनि उनाव जागोन। मिरु बाजेट 2026 आरो 2027 खौ 1 फेब्रुआरि खालाराव फोसावनाय जागोन। बाजेट जथुम्माया 2 एप्रिलाव जोबगोन होनना मिथिमोन्दों। उदालगुरि जिल्लानि भैरबखुन्द फेस्टिभेलाव सोमजिदोंमोन थांनाय माखासे सान सिगाङाव गिख्रंथाव जाथाय, जेराव 19 बोसोर बैसोनि सासे सावथाल लाइमोनखौ गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदोंमोन। थांनाय माखासे सान सिगाङाव भैरबखुन्द फेस्टिभेलाव गोबां सुबुंफोरा थुबुर जादोंमोन, जेराव सासे 19 बोसोर बैसोनि बेयावनो मोनसे हेम्ब्रम मुंनि सासे लाइमोनखौ गाग्लोबनाय जाथायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। बेनि अनगायैबो सासे नेपाली सुबुंखौ बुथारदों होनना खौरां मोननाय जादोंमोन। क'क्राझाराव जानानै थांनाय हारियारि दाङाबाजिखौ उदालगुरियावबो लाबोनो सानदोंमोन नामा? फिन आरोबाव बर' आरो सावथालनि गेजेराव हारियारि दाङाबाजि लाबोबावनो नाजादोंमोन नामा? बेखौ क'क्राझार आरो कारिगाव जाथायनि उनाव बर' आरो सावथालनि गेजेराव सोमजिनाय गिख्रंथाव थासारिया गोबां सावरायजादों। थांनाय 25 जानुवारि खालारखालि फुंनि 12 रिंगासो समाव 19 बोसोर बैसोनि मोनसे हेम्ब्रमखौ गाग्लोबनायखौ लानानै ओनसोलनाङै सोमजिदोंमोन दुंहाव थासारि, जाय जाथाया हारियारि दाङाबाजिनि फारसे थांहांनायखौ नुनो मोन्दोंमोन। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै उदालगुरि जिल्लायाव क'क्राझार जिल्लानि जाथाय बादि जाहाथे जाया बेखौ नोजोर लाखिनानै सानथालि फरायसा आफाद, एबसु आरो ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोरखौ लानानै सावरायलायदों आरो थासारिखौ गोजोन लाबोयो होनना मिथिनो मोननाय जादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।